दुगैनायनि सिगां खिनो ओंखारदों आं खिग्रोनि नोंथांमोननो देखायलांबाय थानि आं माबायदि दुगैयो आं माबायदि खियो आं माबायदि मोदोमनि जिनिर हुयो आं बेसेबां गिदिर खियो नोंथांमोननो देखायलांजोबगोन नायलांबाय थादो लोगोफोर आं दा खिनो थांसै लोगोफोर नायलांबाय थादो आं भिडिअखौ जागायबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर लेट्रिनसिम नै लोगोफोर बेनो जोंहानि लेट्रिना न'निफ्राय बेसेबांबा गोजानावसोखा लेट्रिनानो नायदो बिदिब्ला माबायदि जोंहानि लेट्रिना सिङाव बिदिसोहाय लोगोफोर जोंहानि लेट्रिना सेंग्राफोर खिग्रासो मोनामसोदोंहाय आयु बाला सोरबा खिनानै दैखौनो लुवाखै सोर खिया मा गैनो आखु जागोन बेलाय ओंखायनोथ' बोरैबा नाफाम बाथोन मोनामथारदोंहाय हे लोगोफोर आं नोंसोरनो खिनायखौ देखायथ'ला दे सोरबा खिबुगि खिनानै दैखौनो लुवाखै ओमफ्राय बोरैबा खियानो सेवनानै नाफाम बाथोन मोनामदो दे होमबा लोगोफोर आं खिनि